Shobani bagi tansake korang gelai Baidi buskango himena Lamani bushuno nori tangnai buskango tokshawi Tansani yapino shongu Yachagi Nora Ubagari Kora Yachagi Chobani Kora তিনি ইলেকশননি সিংপুলিয়া ক্যাম্পেন অজায়গা খুমুলুঙ্গ খালাজানাय সিপাহি জেলা ডিস্ট্রিক্ট বাই ওয়েস্ট ডিস্ট্রিক্ट नो तैयारी सिंगो जगह खुमुलुंगनि नुवायो बासाजाक वेस्ट डिस्ट्रिक्टनि आयो सिपाहि जिल्लानि जेफानि सिंगरन सिनि जगह हिमबतक थांनाय जों माथो सुसिंखल बागे नाथका थानान बागे सिंगरना सिलाजाक सिनदेलि तेसराबसा हिंगला चेन्नाई सिनि बरक गारि लामा फायदोंमोनखौ बरक फायबो चेंगे जोंजा जर एकटा हंगांगे सिंगरन सिनि रैली खालाय थांनाय सिंगर जतनो बुबाग्रानो लगिरनानि फाजाक सिंगर जतनो बुबाग्रानो फाननानि फाजाक सिंगर जतनो बुबाग्रानि कक खलायनाय बुबाग्रानि थानजनि मारियो जों जतनो दले दले पालेखा थांनाय जों फुलुगिरनाय तिब्ला हास्तनि नखरावनो फुलुगिरनाय महाराजनि लगी बिसे बरक दं महाराजनि दिमान न बिसे खामदाबि दं बयजेसकनो कक फायदों दं बयजेसकनो टिकिनि सिक दं बयजेसकनो महाराजनि बुबाग्रानि हामिया फायदों जों तिनि परमान खालायनाय बुबाग्रानि लगी बिसे बरक दं करे तिब्रा सारा बुबाग्रानो बिसे खामजाक हामदाजा आबो फुलुगनानि बागै जों जत आरो बुखु किनि बुमा बदल तैसिनि युथ दं जों जतनो हमदो दं जतनो खुचि जानानि नगनि सामोनखि बे जों जत आरो फाजाजाक जों आरो मिथिनि तिनि थानान बागै रेडी बोसोराव तिनि आरो जे थानानि बरक बोसोर बरक जों एक्सपेक्टेशन खालायो 30,000 30 থেকে 40,000 जों बरक गेरेरिं होननाय आमरो तिनि सगार थांगाखै नुजाकनाय बोसोर बांनाय सिनि 30 থেকে 40,000 गेरेरिं खालामनाय जों तिनि आजागा बुबाग्रानो लगिरनाय थानसालि बारि फुलुकनाय हास्तनि नखरक बिभिन्न रकम कक फायदोंमोन आबोनि जों मोटो दबाबनाय जों बुखुक बाया जों तिनि बरक दल दल हिनाय खुमुलुं कलिरिनाय जों फुलुगिरनाय जों आजागा मांनि मा खामतिनाय एडिसि दखल खालामनाय हिनाय रबनो जों फुलुगिरनाय मुजुनो जों आरो तिनि 20-25 बाइक तिनाय जिरखमबो थांनाय रबनो फुलुगिरनाय मुजुनो सिनि बाइक रेलनि बिसिंखै फुलुगिरखा जों तिनि आजागा गेरेरिं खालामनाय फुलुगिरनाय जों कोगुबै कोबुनो ताबुक बुबाग्रानि लगी बरक तंको जों सिनि डिमान्ड नायनसा महाराजनि लगिन तंनाय महाराजनि तंनाय थान्दानि मारियानो जों तंनाय आबो जों तिनि परमानखौ फुलुगिरनाय तिनि आंतलिक लागाति केन्द्रनि बोसोराव बरक आमतली गोलागतनि टोटाल 150 पर गाड़ी फाय दङ इनक्लुडिं बास सह कोनो गाड़ी सिकन करे 150 पर गाड़ी फाय दङ आमतली गोलागतनि इंलिसनि तिनि अलुकनि बिसिंते फायार मा जे आरो बुबाग्रानि थांगो फायार जमान बरक तंखबा आवहायरानो काम खालाम ना जारा सकायनाय नगर हबा सामन दङ कालेबारि रंसिदेन फायनामु थुफाने फायनाया आर जारा ताबुक बुल बुचिनाय बुल प्लेटफर्मआव थांनाय ना आं कोने मिथिगौ ताबुक बजाराव तंको सिनि भबिष्यत प्रजन्म थाङै थांनानै बागिनाय सिनि त्रिपुरा सारक अ हावो कराखे तगन बागिनाय जे जागा आरो एडिसि दखल खालामनाय नि साइ दङ जागा जे जागा एडिसि जत जातिनि बरनो तंमाने हुआ जागा जों दिनै सानाय मुगुनो एडिसि सुबे त्रिपुरा सानि बागै सिनि खाजाक अर त्रिपुरा सा सिनि तंनाय जों बारेन बरनो अर सितंनानि जों बदस्त खालागला जों गाबनो मानि नाय गेला आबनो फुलुंना बागिनो आबनो थानान बागिनो जों जारा ताबुक फाया बरनो बा आ या परनाम फाय साहगावो बरक बजार तंखा फादि सिनि त्रिपुरा सारनि सिनि भबिष्यत प्रजन्मनि सिनि नेक्स्ट जेनेरेशननि बरक थाङै थांनानै बागिनो बरक नबो ताबुक ब जरा तंखा फादि होननाय आं आह्वान खालामो हामबाय স্বাদে ভরা ঘিয়ের সুবাস লংতরায় কি ভালো খেতে শুদ্ধ ঘিয়ের আবেশ ভরা লংতরায় অপূর্ব সুগন্ধ পুষ্টি ভরা ঘিয়ের খাবার গাওয়া ঘি প্রিয় সবার লংতরায় কি বলে বিশুদ্ধ ঘি বিশুদ্ধ ঘি নাম মনে রেখো লংতরায় লংতরাই ঘি রোজ খাবারে তোমাকে চাই লংতরায় লংতরায় লংতরায়